बे जतननो हमबाय बे जों दिनैबो त्रिपुरा मथा मेन पेनेट पार्टी जोंनि त्रिपुरा मथा माताबारि ब्लक कमिटी उद्योक्ता बाय जों दिनै महारानी गामारिया कमिटी हल 37तम त्रिपुरा शासित जिला परिषद সেই তফসিল जों যথেষ্ট जों दिनै माताबारि ब्लक लेवल থেকে जों ब्लक लेवलनि उद्योक्ता बाय जों दिनैबो যথেষ্ট जों अरनिबो जोंनि जेटा 6 ষষ্ঠ তফসিল যেটা আইন মোতাবেক মানে 1984 সালनि 23 আগস্ট এবং সেই সাল 9 বছর ভিত্তিক খাইনি जों दिनै अरनिबा माताबारि ब्लक कमिटीनि उद्योक्ता बाय अ प्रग्रामनो जों संसाजागो এবং সংসামানি বিষয়টি अ प्रग्रामनि माध्यमे जों যথেষ্ট जों बनो मर्यादा रनाय गाव अंके महाय कारण जों दिनैबो जोंनि जे माताबारि ब्लक कमिटीनि जेटा डिसिसन এবং সেই डिसिसन जों माके पकाइसे प्लान ना होजाखा जोंनि लास्टरि टु महारानी जोंनि चौमनि बनि बिसिंति जों कैसा रियेलि खाइजाकनाय रियेलि खाइमानि बिसिंगो अरनिबो ब्लक लेवलनि जत फाइसा फामिनि परेबो जों अरनिबो कैसा जोंनि चिफ गेस्ट फाइसा फाइनाय जोंनि सेन्ट्रल यर्डनि कमिटिनि जोंनि सन्जय बाबू तैबो अरनिबो फाइसा फाइमानि कक तमनि जोंनि त्रिपुरा मथानि इंगै जनरल सेक्रेटारि जोंनि ज्योतिष महोदय जेहेतु बनि प्रोग्राम तमनि बांगै बनि आथार ब्लक प्रोग्राम तमनि परेबो पाइ फाइमानि परेबो ब सेकेन्ड से होनपन बर फाइमानजाक फाइनेहि कक्राझार तैबो अरनिबो फाइमानजाक फाइका जोंनि कैसे ससियल नि बिसिनि जोंनि तांसनाय बनो जोंनि समाजसेबी जेमन जोंनि दामिमल बबो फाइसा फाइनाय एवं फाइसा फाइजाक तैबो जोंनि ब्लक लेवलनि समस्त जोंनि कर्मकर्ता बुरै मथानि इंगै जत फाइसा फाइनाय अरनिबो जोंनि ब्लक लेवलनि कर्मी तै नेतृबृन्द तैबो प्रत्येकटा जोंनि रिजनल कमिटीनि इंगैनाय तैबो प्रत्येकटा जोंनि प्राइमारी कमिटीनि इंगै जतनो अरनिबो दिनै अंशग्रहण खाइनाय এবং সেই अंशग्रहण खाइमानि बिसिंति जों दिनै अरनिबो जों 23 আগস্ট न तैगै जों दिनै अरनिबो एडिसि 23 আগস্ট नाबो बा जों 23 আগস্ট माने बांगै जों दिनै पालायबा नां बा मर्यादा रवा नां এই সব বিষয় নিয়ে जों दिनै ওরা বিস্তারিত আলোচনা খাইনাय সেই আলোচনা খাইমাनि बिसिंतियाव जों जोंनि जत आमचाइनि खाजानि तैखौ बुखुक संनो जों प्रग्रामनि माध्यमे সেই जोंनि 37तम त्रिपुरा शासित जिला परिषद मामानि साल एवं সেই प्रग्रामनि माध्यमे जों जत जोंनि लोकरंनि थानिबो प्रग्रामनि माध्यमे जों कक्राझारनाय तैबरगनो तैबो जों ब्रगनो प्रग्रामनि माध्यमे जों ब्रनो आन्तरिकत कायसा शुभेच्छा जों धन्यवाद ब्रनो जानांगौ যারা তিনিগো অরনিগো অংশগ্রহণ খাইমেয়া ফানো যারা খাও তঙ্গই যারা ফাইমেয়া नावनि साम हमं पाइलेमि बहाय ब्रंनाव जों प्रग्राम माध्यमे जों ब्रनोबो बेलायखे धन्यवाद माना जानांगौ
जाते ब्रक फाइमे एफानो ब्रकबो बुखाव तंगु हयतो कोनो पारिवारिक ब्रकनि व्यस्तता कारणे ब्रक फाइसो फाइमानो जों अ प्रोग्रामनि माध्यमे जों ब्रनो आन्तरिक सिनि शुभेच्छा जों ब्रनो जानांगौ जों दिनै अ प्रोग्रामाव जों तांसिनाय जोंनि कालचार प्रोग्रामबो नारजाक दंगौ जोंनि अरानिगो मेन जोंनि जे गेस्ट रक कक थाइसे थाइनै जोंनि कक सामानि बेसिनथै जोंनि कालचार प्रोग्रामबो जों सोलिबाय थांनाय दैबो जों लास्ट अफ दि जों अरा जे पाइथाक जोंनि प्रोग्राम पाया सकजरा जत जोंनि दिनै अरानिगो हासाल साफा फाइसो फैनाय संग्रामी ताकुक बुकुक सुनो अ प्रोग्राम न कहाँ के सारैति सानि बांगै आं दिनै ब्लक कमिटि नि अंगै अथच आं दिनै प्रेसिडेंट हिसाबै आं जतनि थानि अ प्रोग्राम न सक्सेसफुल खायै तिसानि बांगै जतनि थानि कयमंनारगो त्रिपुरा माथा आयोग लगथुं तैसिनि बबाग्रा आयोग लगथुं जतना हामबाय।